नंगौ जों क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा थामथि खेबनि थाखाय रोंगौसा सायख' आनजाद बेखौ जोङो दिनै दतमा आनसलिक कमिटि एबसुनि सिङाव दतमा गार्लस हाई स्कुलनि जोङो बे दिनै बेवहाय बेखेवनाय जिखिनि हाबाफारि बेखौ जोङो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां बुंथिगिरि अबिद नार्जारि आरो लोगोसे दतमा निनो बिअ मानगोनां रजंगोरा बसुमतारी सार बिथांमोनखौ लाबोनानै फुलमन ब्रह्म बे स्कुलनिनो गाहाय फोरोंगिरि बिथांखौ लाबोनानै जोङो दिनै सोंथि बिलाइखौ बेखेवनाय जाबाय आरो जोङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जों बेखौनो आसा खालामदों दिनै जोंनि गार्जियान बिथांमोनहा जोंखौ जेरैबायदि हेफाजाब खालामबाय आरो फरायसाफ्रा जेरैबायदि एग्जामाव बाहागो लाफैबाय गिबियावनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आङो साबायखर जासिदों आरो दिनै जोङो नैबे आनजादनि गेजेरजों जे जोङो जोंनि फरायसाफोरखौ बोरै गुन गोनां सोलोंथाइजों बिथा खालामनानै जोङो बोरै गाव गावनि गोसोनि बोलो जाहाथे जोङो बर' बिजों फरायनानैबो जोङो साफा साफा सुबुं हिसाबै साक्सेस खालामनो हायो नैबेखौ बिथा खालामनानै जोङो दिनै गुबैयाव जोङो बेखौ खुंफुंनाय बे हाबाफारिफोरखौ जों लाबोबाय थानाय जादों दा जोंनि गेजेराव जोंनि फरायसाफोरनि गेजेराव गोबां दहाय जोंनि बेखेवगिरि आलासिया दहाय जोंनि स्पिचनि गेजेरजों जे बाथ्राफोरखौ बुंदों जे बर' बिजों फरायनाय जोंनि फरायसाफ्रा गोबां गावखौनो दुरबल खालामनानै लानाय नैबे थासारिया जोङो गोलाव समनिफ्राय जोङो खामानि मावबाय थानाय हिसाबै जोङो मोनदों नाथाय दिनै बर' बिजों फरायनानैबो जोंनि गेजेराव जिखिनि फरायसाफ्रा दिनै साक्सेस खालामनो हादों दा बेनिखायनो जोङो जोंनि नैबे इयुन जोंनि जि फरायसाफोर बिथांमोनहा जाहाथे बर' बिजों फरायनायनि गेजेरजोंनो गाव गावखौ सुबुं सम्पद हिसाबै दानो हायो बिनि मोनसे सांग्रां गोसो आरो गाव गावनि रोंगौथिखौ लानानै जाहाथे जोंनि जोलै जि 6, 7, 8 जों जिहेतु जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ थामथि खेबनि थाखाय जों खुंफुंदों आरो गोलाव समाव जोङो नैबे बोसोरथामनि गेजेराव जोङो खुंफुंनायाव जोंनि फरायसाफोरनिफ्राय जिनोखि गावनि रोंगौथिखौ जोङो दिन्थिबाय जोङो बेखायनो आसा खालामनो हायो जे बर' बिजों फरायनायनि गेजेरजोंनो गाव गावखौ सुबुं सम्पद हिसाबै जों दानानै लानो हायो बेनिखायनो जोङो मोनसे गोख्रों साहस लानानै जोंनि फरायसाफ्रा जाहाथे बर' बिजोंजों फरायनानैनो जाथिखौ सिनायथि होनाय बुहुमाव जे गाव बर' बिजों फरायनानै आं सासे ओरै IAS अफिसार IPS अफिसार जानो हाबाय डक्टर इन्जिनियार जानो हाबाय नैबे बाथ्राखौ जों जाहाथे उदाहरन हिसाबै जोंनि लाइमोन जोंनि स्कुलनि फोरोंगिरि जोंनि दिथागिरि गार्जेन बिथांमोनहा जोंखौ सापर्ट खालामनानै नैबे बोसोराव जे जोंखौ क्लास 6नि थाखाय 2252सा जोंनो एग्जामाव जिरायहोनो हानायनि थाखाय आङो साबायखर जासिदों आरो बेवहाय क्लास 7नि थाखाय 1908सा जोंनो फरायसा क्लास 7आव जोङो मोननो हादों आरो क्लास 8आव जोङो मोननो हादों आरो 9आव जोङो 8आव जोङो मोननो हादों 1767सा जोङो जोंनि फरायसाफोरखौ जोङो मोननो हादों दा बेनिखायनो नैबे फरायसाफोरनि गेजेराव जाय साबसिन जोंनो गाव गावनि टेलेन्टखौ दिन्थिनो हागोन जोङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय जोङो बिथांमोननो बान्था होगोन आरो बेनिखायनो जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा जाहाथे मोजाङै गोसो होनानै एग्जामखौ लिरो बिनि थाखाय आङो गिबियावनो साफ्रोमबो फरायसाफोरखौ गावनि गोग्गो देहा लानानै गावनि रोंगौथिखौ लानानै जाहाथे जोङो एग्जामाव मोजाङै आनजादखौ उथ्रिसार खालामनो हायो बिनि थाखाय आङो क'क्राझार जिल्ला एबसुनिफ्राय आङो बिथांमोनखौ आनजादखौ मोजाङै लिरनो थाखाय आङो बे समाव खावलायदों दा आङो बेखौ क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै आङो बेखौनो बुंगोन दा जिखिनि जोंनि फरायसाफोर गासै 5931सा जिखिनि फरायसाफ्रा जोंनि गेजेराव एग्जाम होबाय दा जोङो आसा खालामबावदोंमोन जे जोंनि क'क्राझार जिल्लानि सिङाव आरो बांसिनै बे एग्जामाव जिरायहोनो हायोमोनब्ला जोङो मोजां जागोन होननानै जोङो सानदोंमोन खारन बेवहाय आङो बेखौनो बुंथिनो सानदों जे दिनै बेवहाय जोङो फिसा मोनसे जिखिनि फिस लानाय जादों बिनि सायाव जोङो फेक्टर जोङो लानो गोनां गैया होननानैबो जोङो सिगाङाव फोरमायदों आरो दिनै एग्जामाव जिखिनि जोङो गथ'फोरखौ गोसो होनानै जाहाथे जों बे एग्जामाव जिरायहोनो हायो बिनि थाखाय जोङो
गार्जियान आरो फोरोंगिरि सारमोनखौ बेनिखायनो सिगाङावबो जोङो खावलायदों जाहाथे गासै फरायसाफोरखौ एग्जामाव लिरहोनो हानाय बायदि सुबिदाखौ खालामनानै होनांगौ बेनि थाखाय जोङो खावलायदोंमोनब्लाबो गासै फरायसाफोरखौ बेवहाय जिरायनाय जोङो नुवाखै। अब्लाबो जिखिनि क'क्राझार जिल्लानि थाखाय 5,937सा फरायसाफ्रा जि आनजादाव जिरायनो हाबाय बिनि थाखाय आङो बेनिखायनो फैगोन समाव जाहाथे जोंनि गासिबो फरायसाफ्रा बे आनजादाव जिरायनो हायो आरो गावनि रोंगौथिखौ जोंनि गेजेराव दिन्थिनो हायो आरो गावनि इयुन जि माने थांनानै थानांगौनि थाखाय जाथिनि सिनायथि गावनि फारसे थांनानै थानायाव जाहाथे जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा जाहाथे साक्सेस खालामनो हानाय बायदि नैबे एग्जामनि गेजेरजों गावनि जिखिनि साहस आरो मन'बलफोरखौ लानानै थांनो हायो बिनि थाखाय जों क'क्राझार जिल्ला एबसु हिसाबै जों बेखौनो खावलायदों जाहाथे फैबाय थानाय समाव गासै फरायसाफोरखौ एग्जामाव जिरायहोनो हानाय बायदि जोंनि गार्जियान आरो फोरोंगिरिफ्रा जाहाथे बिनि सुबिदाखौ खालामनानै होयो आरो दुलाराय बर' फरायसा आफाद क'क्राझार जिल्ला हिसाबै जों बेखौनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो फिन आरो खावलायहरदों। गोजोन्थों। मोनबेसे मिरुफ्राव आनजादखौ लानाय जादों? दा जोंनि गासै मिरु हिसाबै जोंहा बेवहाय जोङो दतमायाव गासै मोनब्रैसो मिरुआव जों बे आनजादखौ खुंफुंदों आरो गुबुन गुबुन दखरायावबो थिग बिदिनो जोंनि गेजेराव जे मिरु हिसाबै बेवहाय दखरा हिसाबै जोंहा 21ता बेवहाय आनजादनि मिरु दङ। बेवहाय गोबां बेवहाय दङ जे बासबारि आन्सलिक हिसाबै मिरु हिसाबै जोङो मोनसे जोङो बेवहाय खुंफुंनाय जादों आरो काजिगाव हिसाबै मोननै जोङो बेबादि हिसाबै बिदिनो मंलाजरा हिसाबै मोनथाम थिपखा हिसाबै जोङो बिदिनो मोनब्रैसो मोननै मिरुआव जोङो बेखौ खुंफुंनाय जादों। गसाइगाव हिसाबै जोङो बिदिनो 6थासो बेवहाय गासै मिरु हिसाबै जोङो 58ता जे मिरुआव जोङो बे आनजादखौ जों खुंफुंदों। बेखिनियानो।